To all, hello everyone, welcome back again. लोगोफोर फिन खेबसे चेनेलावहाय फैफिनबावनाय जाबाय। तो नोंथांमोना निश्चय गेलेगासिनो खा जानांगौ, जायफोरा माने गेम गेलेनानै मोजां मोनो ना। तो आङो हेमस्टारनि सायावहाय फिन खेबसे आरो भिडिअ लानानै फैफिनबावदों। जोङो बेवहाय बेबायदि टेप टेप खालामनानै जोङो कइन्सफोरखौहाय जमा खालामनो हायो। तो जों बयबो मिथिखागौ। आरो दिनैहाय डेली कम्बोखौ लानोसै। दासिमबो आङो माने कालेक्ट खालामाखै। सो बेवहाय मोनथामबो कुइसन मार्क जानानै दङ। बे कुइसन मार्कखौहाय फिलआप खालामनांगौ। तो आङो बिदिब्ला दिनैनि नाम्बार 1 जोंहा जिथुनाखि कार्ड जानो थांगोन, बे कार्डआ जाहैबाय स्पेशेलावनो मोनगोन बेखौ। तो हेमस्टार ग्रीनखौ नागिरनांगोन। बेवहाय नागिरनि हेमस्टार ग्रीनखौहाय। बेयो जोंहा फार्स्ट कार्ड जागोन हेमस्टार ग्रीन। जोङो बेखौ क्लिक खालामबाय आरो बेवहाय 18,000 होनांगोन। तो बेखौ गो एहेड खालामबाय। कालेक्ट खालामनि पुतलाखौ मोनबाय बेहाय। तो आरो बिदिब्ला जोंहा नेक्स्ट दिनैनि जिथुनाखि कार्ड जागोन, तो बेयो जाहैगोन जोंहा मायाव मोनगोन बेखौ वेब 3 नङा बेयो। जोङो बेखौ PRN टीमावनो मोनगोन। दहायनिया स्पेशेलावमोन फार्स्टआ। सो सेकेन्डआ जोंहा जाहैगोन नैबे PRN टीमाव थांनानै जोङो बेवहाय थांनांगोन एक्सप्लरार पास। तो बे एक्सप्लरार पासखौ नागिरनांगोन। आंनियावहाय लक दं नामाथाय। एक्सप्लरार पास नैबेहाय दङ नै 24 लिरनाय दंखायो। तो बेखौहाय गो एहेड खालामनानै लानोसै एक्सप्लरार पासखौ। सो बेवहायबो आङो पुतलाखौ मोननो हाबाय। तो बिनि उनावहाय जोङो एबारावहाय लास्ट मोनसे दंबावो 3 नाम्बार कुइसन मार्क। तो बेखौबो फिलआप खालामनांगोन। नै 3 नाम्बार कुइसन मार्कखौ फिलआप खालामनोसै। तो बेयो जाहैबाय जोंहा PRN टीमावनो दं बेबो। PRN टीम आरो बेयो CEO आव जागोन आरोना। तो बेवहाय होनांगोन 13,939। सो बेखौहाय आङो गो एहेड खालामसै। दसे वेट खालामनांगोन। आङो बेवहाय मोनजोब्बाय। नै आङो बेवहाय बेबायदि कइन्सखौहाय मोननो हाबाय आरोना। तो बेवहाय 5 मिलियन मोनबाय। टेक द प्राइस। कमप्लिट जाबाय दिनैनि जिथुनाखि आंनि कार्डमोन। तो आङो बेखौहाय लाजोबनो हाबाय आरो आंनिया दा कइन्सआ एसे बेवहाय बारायबाय आरोना। तो बियो गाबोनसिमहाय थागोन लोगोफोर। दिनै 15निफ्राय गाबोन 16सिम मोनाबिलि समावसो आरो गोदान बेबायदि जोङो कार्डफोरखौहाय मोननो हागोन आरोना। तो जेराव लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। दिनैनि डेली कम्बोखौ कालेक्ट खालामबाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरो गाबोन बेबायदिनो आङो आरोबाव टाइमा जायोब्लाथाय बेबायदिनो कालेक्ट खालामगोन आरोना। तो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। गोजोन्थों।